मोनदोंना साला बाराद्राय खेफ्रा देखायनाया खावजाबायना आंजों बिबारि मोना दा आं फैसाखौ हैबा खम रंजालायगोन बियो माखारै थुदोलै लाइमोन अबावबा नोंसोरनि खेफ्रा बिफाया मोनफैबा दानो महाभारत रामायण जालांजोबगोन रावबो नुवासै दे आंखौ रावबो गैया आइया जुदि सोङो आं दा मा होनगोन अबाव थांगोन होनगोन आं दा लुदुमि मोना थाइजौ जानो लिंदों होनगोन आङो आइ फिसा ओंखाम उखैदों होननाया मोनबाय जाफैदो माबा आयै आं दा जाथ'ला दे आइया आंखौ थाब संनो होनानै मानोथो जाया जालायखो माबा आयै लुदुमि मोना माबा आंखौ थाइजौ खाजि जानो लिंदो थाङा होनना बुंहरनो हायामोन नोङो ओंखाम जानो जाबाय होननानै बुंदोंमोन आयै बेसेबा बुंखादोंमोन गैया मानिथारा ब्रा ब्रा लिंथारदों आंखौ दा फैना जाफैगोन दे आं आयै थांसै आङो जारलासोलै गथ'फोरजोंबो दिनैनिफ्राय आंखौ सोङा हवालाफानो बराबो बिदि थांनांला दे फै न'आव फै आब' ओंखाम उखै सोदोंमोन माइरं लाबोबायना लाबोआखै गैया लाबोआखै अबाव मोननांगौ आंलाय माइरं नोङो रावनियावबो फैसा धारफोर बिहैनो थाङाखै आरो थांनांगौ बिदिसो रानथाब थाबाय थानो हायो नामा मानसिया बिनो थांदोंमोन आङो हरजायाखै रावजोंबो मानो हराखै गावया दिहुनना होगोन होनना बुङाखै खोना बुंलाया होनबा आङो फैदो न'आव आंखौ बिबारि मोना नुबा सक जालायगोन बियो फैफेरा दिनैबा मानो फैदों सानलायगोन बियो नुनाय लोगो लोगोनो लाइमोनसो माथो अबावथ' थांनो नागिरदों मोस्रोम लानायाव थांना फैनि र' नोंलाय अबावथ' थांनो नागिरदों लाफाथि लानायाव एसे थांना फैनि र' बेनिफ्राय नोंलाय माथो बिसोरहानि न'आव सानसेबो थाङा दिनैलाय माखौथ' गोसोखांना फैखो फैथारा नालाय बेनिखायनो फैदों र' नोंहालाय माथो खौरां लुदुमि दङ दे आरो बिदिनोसै नोंहालाय माथो खौरां दङ दे आंबो मोजाङैनो दंथ'यो दे होनबालाय आं थांना फैनि र' दे बियोलाय बिबारि लानि न'आव हाबनो हागोन ना मोनामब्रुनो आं हले हाबनो हाथारा बिसोरनि न'आव साबोनजोंनो सानसेबो दुगैनो मोना आरो जि जोमफोरखौबो सानसेबो साबोनजोंनो सुनो मोना अबावथ' मोनामा जानो देनाय बिसोरखौ बापरे बाप आंथ' सानसेखालि बिसोरनि न'आव थांनायाव ओरैबायदि मोनामनाय मोनखादो थानोनो हायासै आं दसेबो फैफिनगारबायहाय आङो ददनो नोंखौलाय सोर थांनो होनाय देनाय बुजाबायना दा दाय गैयिफोरावनो बुजागारबाय होमबालाय माथो खालायबावनो जेबो मोनजायाबालाय आरो नोंबो ओंखाम उखैदो होननानै गाबबाय थादोंमोन ना बेनि थाखायसो आङो थाइजौखौ नागिरनो थांदोंमोन थाइजौफोर सिरिबायना दं होननानै नाथाय आङो थाइजौखौ खावाखैना खावैयावनो बिदि बुनाङाना मा खालायबावनो बिसोरो बिदिनोलै नेथ्राथार जांग्रा आदामोना आब' अबावबाफोर माइरंफोरखौनो बिनो थांदोलै थानो हाला ओंखाम उखैसोबाय फारसेथिं आरो जि साबाबो बुजानायफोरा आंनिया खर' सानाया बांसिनसो जाबावबाय बिबारि न'आव दंना गैया हाव माथो लाइमोनाबोसो खोना बिबारि दङना गैया न'आव दङ आब' दङ फै न'आव फै हाबफै जिरायफै आब' फै माथो खालायबाय दङमोन बिबारि दं ओरैनो आब' माथो खालायबावनो जेबो खामानिबो गैया ओंखाम संनोबो माइरं गैया ओरैनो जिरायबाय दंमोन आब' आब'आ जोंहानाव फैदो दिनै फैफेरा मा गोसो जाना फैनाय दिनैलाय हेद जाम्बि बिदि बुङो नामा आब'खौनो जेबो नङालै बिबारि बेबो थार बाथ्राखौसो बुंदोंना आं फैमाराना नोंसानाव सानसेबो नंनायालाय नंमारगौ र' सानसेबो फैमारा नों जोंहानियाव
आयु आब' जिरायदो मा गसंबाय थाखो जिरायनि र' जिरायनि नो बिबारि नैबे फैसाखौ लाखि फैसा बिबो 200 रां मानि जेबो नङा दे ला माइरं बायना ला आरो मोस्रोमाबो लोमजादोंना बिनोबो मुलि बायना हो आब' अबाव मोननाय नोङो 200 रां मानि आंनिखौ बाथो ला 200 रां मानि नाङा खोनादे 50 रां होबानो जागोन दे आब' हे 200 रां मानि ला आब' जोंहा आंबाबो माइरं बायना दोनखानो हाखागोन लादो माखौ सानबाय थाखो नोंलाय मुलि मोनजासिगोन आंनि लोमजानाया हामसिगोन आगै आब' आङो 200 रां मानि दिहुनना होजोबनो हानाय नङा खोनालै नाङा मानि दिहुनना होनाय बेलाय आं ओरैनोसो होदो नोंसोरनो अननानै आं मा नोंसोरनि बिब' नङा नामा नंगौ आब' मानो नङा जानो आब' नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आब' जोंफोरखौ मदद खालामनायनि थाखाय बिदि मानो बुङो बिदि दा बुं आं नोंसोरनि बिब' नङा होनबा नंगौ दे होनबालाय आं थांसै आइया आरो आंखौ नागिरबाय थागोन अबाव थांखोबा होननानै गोबावथार जाबाय आं जिरायनाया थांसै दे आङो आब' एसे जिरायथ' साहा लोंलांनो हागोन नांला दे बिबारि थांसै नांथ'ला मालाबा फैगोन दे आङो मालाबा लोंफैगोन दे होनबालाय लोंलाबा आरो नोंसोरो मोजाङै थादे आरो अखा फैबा अखायाव सिजानाङा नोंसोरो आरो आब'आ मुलि होफैबा नोंसोरो मोजाङै जादे मुलिखौ टाइम मथे टाइम बिबारि मुलिखौ थाब होफैबानो जाबाय आं थांसै दे थाथ' दे नोंसोरबो अबाव थांखो मनायानो माथा गरम अबाव दोनफ्लांखो आङो बुस्थुफोरखौ दोनबा दोननानै बावगारसैलै आङो माथा गरमसो नै बेलाय मनाया बेयावनो दोङो बेखौनो नुवाखैलै खानिसो जाबाय खोना आंबो जादसो खाथियावनो आलायना दोनदों बेखौनो नुवाखैलै ओंखाम उखैसोदो माखारै थांसै माइरंफोरखौ लायनो आरो आगै सानैनोबो मुलि लाबोनांगोन सानायनि लाइमोन आब'आ एसेबां मोजां बिनि गोसोआ एसेबां मोजांखा जोंनि थाखाय एसेबां सानखायो बियो दादै मोनाबोसो सानबावा दादै मोनाथ' 10 थाखा 20 थाखाखौनो हरा थांसैलै माखारै माइरं लायनो गोबाव जागोन आब' दखानाव थांनाया मा जाखो दे माखारै थाङो नै थांसै बा एसेबां गोबाव मा खालामबाय थानायमोन एसेबां गोबाव माखारै थांनांगौ मानसिफोराबा ओरैनोबाबो ओंखाम उखैसोदो आरो खर'बो सासोदो मुलि जानांगौ माखारै माबालै मनाखौनो नागिरना मोनाखैमोन आङो खाथियावनो आलायना दोनदो बेखौनो नागिरबाय थादोंमोन आङो बेनिफ्राय उनावसो नुबाय आब' आंनि थाखाय आखाइ मुरि लद्रा लद्राखौ लाबोदे बावगारथारनाङा जागोन दे लाबोगोन बावगारा आरो आंनो माबाखौ लाबो टाटा बिस्कुटखौ बेनिफ्राय मा नांबावगो बेनिफ्राय सापात लाबो लाल साह लोंगोन आङो लाल साह लोंनो लुगैसोदो टाटा बिस्कुटजों बेनिफ्राय आंनो कक'नाट चकलेट लाबो दे जागोन दे लाबोजोबगोन आङो आब' बेनिफ्राय लोमजानाय मुलिखौ लाबोनो बावगारथारनाङा दे जागोन दे थांसै आङो नोंसोरो हले न' सिङावनो थाबाय थादे बरावबो ओंखारनाङा जागोन दे आब' थाब फै दे खिन्थु दे थांसै आङो मायबा नांगौमोन नानिनो ओं आदा माइरं लांनिर' फाल्लासे फाल्लासे माइरं जागोन दे आब'आ माला मोनफैगोन माला ओंखाम संगोन माला मोनजागोन आरो मुलिखौ माला मोनजागोन आङो खर'आ आंनियाबो बुनाया सासोदो दाहालागै हामनो रोङाखै दा मुलि जाबासो मा जायो थेवब्लाबो दिनै जोंफोर ओंखाम आरो मुलि मोनजागोन ना ओं लाइमोन आब'आ फैसा होफैनायखायसो नङाबा जों माखौ जागौमोन देनाय ओं लाइमोन आब'आ एसेबां मोजांखा दादि मोनासो नेथ्राथार खिथ्रानो नै मोना भर्ति खालायना लाबोखाबाय आं दिनै
जाफैदोनो मिथाइफोरा